प्रथम फाइमाने प्रथम दाबी माखा सिनि रास्ता ताखुक साका त्रिपुरा मथुरा पहिला फाइमाने बाई पहिला लामा गाहाम खारिका नबरबासी पारावा हिनि साका इंकै बीजेपी नि थानि कुनु फानो माया बीजेपी रक बजिन्त खाइका थुंका हिनि साका इंकै सीपीएम रक आसुक दिन कलंगमा सरकार चाइ फाइका सीपीएम रक सामुं गाहाम खाया सामुं अदेक मदेक खायो इंकै ताबो हिंके त्रिपुरा मथुरा पहिला फाइमाने बाई सामुं गाहाम खाइका लामा खाइरिका हिनि साका इंकै त्रिपुरा सारावनो थानजा दंदि थानजा दंखांके सिनि मानथाइ माननाय हिनि साका इंकै राजा ताथितं आं थि थांतं हिनि बर साका इंकै ताखो ताबो खातुं खाजाखिनो ताबो कक साइ दंगो जे लामा गाहाम मानमानि बागै इंकै ताबो बिसि इलेक्शन नि बागै बो साबुरुम बुरुम त्रिपुरा मथुरा जयनिं खाइमा रक नुंजागाय दंगो इंकै ताबो अमनो नायखा इंकै बिसि इलेक्शन बो त्रिपुरा मथुरा जीटी मानो इंकै फाइनाय 2028 त्रिपुरा मथुरा सरकार जानाय फानो चान्स दंगो ताबुनि मते इंकै जों किरिसा ओ मांखुलि रावनो नायलागानो फायदि प्रथम रास्ता मते त्रिपुरा मथुरा प्रथम फाइमाने प्रथम दाबी माखा सिनि रास्ता नगरबासी पारा जलु किसिमा केन्द्र बीजेपी ताव सासं मानिया दै सावलाय कुटामाय खारमाया रक मुंसारिया मुंसासिरमिया सं ब्लग थाइ दारेबो मरमिया बन्सित कयतनो बन्सितनो खायखासनो आसन दैबा सनो प्रकृता आले साखलायो नरनि बखा परो नखाब्ला आले मत बखामते राजा बता थेला तो आं मते खातो गाव बिसार बाया वासका गाव बिसारनि बागै बन्सितनो नखर फियरिखा ए सारखातनि काहा सीपीएम नि आमालागो फैयाना आमते सीपीएम नामालागो अडेरक थायै आदा माता काटाना आरो नि व्यक्तिगत मिथौ फालमानिसे कान बाय मा फालो दिनै सुजरा 24 तारिख ना 25 खुब अभाव खालाय माने तीव्रसा आले तीव्र बथानै नाय दिन आसेखा सालुकाखा आले दज फाइका रास्ता सलिखा एरो किसा आं वासगो चितीब्रसा ताइ किसा मथा वासगदि ग्रोंसा तंमा बागै ए ग्रोंसा थाले दावतै बथाय खेबतै अमाला थाइसा तफ्लाय सबसे गुरुत्वपूर्ण जागता आणि साजा माने तब सिनि पुरा बुसिया होता अन बुसिया न ता जलदि वासमाने लामा थान आ बुसिलाय त मासा जारा बुसिया पुरा मूर्ख न ज्ञान तारदि पया पुरा न बयता हादि अब निजि व्यक्तिगत वासो होइना दे आसुक आं गुरुत्वपूर्ण आं तिग्रा मखना मा माखा कष्ट बखलाके अबंखा सम दजाब नायलायदि आं साति माखा तिस जराला औ राज रक साजां माने कष्ट खाय माने खल माखा खल आनेबनो कतैबो कखा अवैबो कखाबो कतै एबनो आने प्रथम गुरुत्वपूर्ण ने बिरति पार्टी ने एबनो साकियाने रास्ता होई थाका हामबाय खूब कष्ट असली कम दि क्या ओइ नजरे हाथाय हाथाय मालाय तो असिबे बो चलो पालाय मानो सेस